खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हांख्रायहरनाय लेखायै मैया एबसुनिफ्रायबो आसु आरो गुबुन गुबुन फरायसा आफादफोर बायदिनो सिमा जेंनानि सायाव सावरायनाय मेलाव 1 नं गेस्ट हाउस कयनाटरियाव बाहागो लाहैयो। आसामनि गोबाव समनिफ्रायनो नुजाबोनाय सिमा जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो फरायसा आफादफोरखौ लानानै सावरायनाय जायो। बे सावरायनायाव गाहायै आसाम मेघालयनि सिमानि जेंनाया गुवारै सावरायजायो। एबसुनिफ्रायबो सिमा जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय राहा बिनायलाय मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि जिहेतु सा सानजा भारतनि रायजोफोरानो दिनै नेडानि सिङावनो सरकार सालायगासिनो दङ आरो बे नेडानि गाहाय लेंथुमगिरियाबो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानोखा। बे लेखायै आसामनि सिमानि जेंनाखौ सुस्रांनायनि सनानि खाबुआबो बे समानो होननानै एबसुनिफ्राय सिमानि जेंनाखौ अरायथायै सुस्रांजानायखौ लुबैयो होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। लोगोसे बे जेंनानि जाउनाव इनाव आरो रावबो सासेबो असमियानि जिउआ ओरैनो आग' जालांनायफोर बायदिनो आद्रि खहा जाबावा बेखौ नोजोर होनानै थाबैनो जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय पलिसि लानो आसाम सरकारखौ जर'खायै खावलायबावो। बे सावरायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मन्थ्रि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि मन्थ्रि खनीन्द्र बसुमतारी आरो गेलेमु नेहाथारि मन्थ्रि गणेश बसुमतारीया बाहागो लायो। गोजोनथाव खौरां, आसाम पुलिसनि गुबुन गुबुन पस्टनि लिरनाय एबा रिटेन आनजादनि खालारखौ फोसावबाय। नोंथांमोना अक्ट'खौ स्क्रिनाव नायदो। सांग्रां जा, आसामनि सिख्लाया खैफोदाव। फेसबुकआव फोथायना दिल्लीयाव खामानि नागिरनो थांना खैफोदाव गोग्लैदों आसामनि सासे सिख्लाया। माखासे सुबुंफोरासो बे सिख्लाखौ रैखा खालामनो हायो। खामानि होगोन होनना लांना सिख्लाखौ सानै लाइमोन हौवा हिन्जावआ बायदि रोखोमनि साजा होनो नाजादोंमोन। बे समावनो माखासे इउटुबारफ्रा बिसोरनि खाथियाव सौहैना रैखा खालामनो हायो। सिख्लाया बुंथिनाय बायदिब्ला गावखौ खामानि होगोन होनना लांदोंमोन, उनाव खामानिनि सोलाय गोबां देहायारि गोसोआरि साजासो होयो होनना मिथिहोयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। ओनसोलनि जौगालु हाबायाव बिटिआरनि एम दावबायसा बर'। MGNरेगानि जोहै मैया बुदुरा आरो कासियासुबा पिसिडिसिनि सिङावहाय दाब दाब जायगायाव बायदि रोखोमनि खामानि मावफुंनो थाखाय बिटिआरनि एम दावबायसा बर'आ अन्थाइ खाम्फा गायसनना खामानिखौ मावफुंनो बेखेवना होयो। पुलिस बिफाना सांग्रां जादों। तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दरंगा मेलायाव पुलिसआ गोख्रों सिग्रोमदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन होनायनि उनाव तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दरंगा मेला पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमदों। दरंगा मेला पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि गपाल दलेनि दैदेननायाव ओनसोलाव गोख्रों सिग्रोमदों। बाक्सा जिल्लानि दाब दाब जायगाफोरजों लोगोसे तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दरंगा मेला ओनसोलावबो पुलिस बिफाना हेलमेट हमै साखा खबब्रै गारियाव सिटबेल्ट लगायैफोरखौ फाइन हमदों। मैया सानसे सिग्रोमनायावनो पुलिस बिफाना 25,000 जुरिमाना फोनांनो हायो होनना मिथिनो मोन्दों। जोबथा खौराङाव दङ, मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनारगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मागो दमासिजों लोब्बा लाखिनानै दख'रा आफादनि बारग' दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै गेवलाङै सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।